सिथुं जिनि बुबा गोरानि मोखो आवो ताथोलाय सिथुं जिनि बुबा गोरानि इमा इनि मोखां सिथुं जोंनाव फालि जानाय दङ दाख्लियो खमरै थांखो जोंनाव थोंगै थांनाय दङ दफानि सोरां मोलांखो जिनि बुबा गोरानि मोखो बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों गेदा तिपालेन मारनाय गेदा तिपालेन मारनाय आयके चोबा चले नाय आयके चोबा चले नाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनि माथाय न मारनाय दिनि माथाय न मारनाय आयके चोबा चले नाय Pani dalal ro, wan shona rnya deni ro. Jedo pani dalal ro, laji na rnya deni ro. Jedo pani dalal ro, wan shona rnya deni ro. Jedo pani dalal ro, laji na rnya deni ro. Ani nokha, tengkamuni, tengwei dongzangmani. Usuga tomani ani nokha tengkamuni tengwei dongzangmani usuga tomani dini buba gerani mekhe awo takelai situng dini buba gerani ima ini mekhang situng दिनै अ जागायाव जों YTF नि जायतुक मुंबाय बा सिगला बदल तिप्रा मथनि जे सिगला बदल फानबाय और 48 करम सराव बाहायनो दिनै बाइक रेली खालायजों दङ अ बाइक रेली खालायजाक माने मेन कारण थाखाय फाइनाय सालो क्रियाटा तिप्रालेननि सानमुंनो तै दिल्ली अभियान खालायनानै थांतानिबो अ जागायाव कायसा दिनै बाइक रेली बाइकि जेंजाकनाय अ जेंजाक माने जागायाव दिनै आं बेलायखेनो मुइतुमानो याकुं हामिया उसगांगो दिनै तिप्रा सारनि कबालतो राजनीति चेन सुंगिबो उंगिबो अब फायो थांगो स्वर्ण जुकुंगो हीरा जुकुंगो हमबाय नतै जुग सलायजा गया लामा लामप्रासि नि तिप्रा सरनि बेलेखेनो हामिया बाइक एक्सीडेंट दं सुगिया खेगै थांका चैलेंजर पाइप नंगै यापुं सुट गाननानै कष्ट हिनपानो बखाति किया तांगै गांगाय बाइक रेली कायसा चिनि तिप्रा मथावो चिनि तिप्रा दफानो थानसा खलायथनिगो बाइक रेलीनि अबदान दं बाहायके हिंकाय जेपुरु तिप्रा मथा NGO दङ आफोर पलिटिक्स करिखो 19 दिन बाइक रेली जों सारा त्रिपुरा गनांगै खलायया सारा त्रिपुरा गनांगै खलायपुरु दिनि अरो जे दंमानि अब सक्सेस सारा त्रिपुराव जों आफोर बांथाया हिनबा आ जे थानसानि बुबाग्रानि थानिनि थानसानि गयार दंतयै जे जों तिप्रा दफानो जे 19-20 टा हदा दंमानि न जों तिप्रा दफानि थानसा खलायसिनाय नै जे नंखलायमानि आ बाइक रेली 19 दिन हादुलै बदुलै जावै दिनै जे ककपिरि फैमानि दिनै जों मुखा अ थानसानि मारियाव गोबां मानो याबिर सेपायखा दिनै आबो हायखैनो चिनिओ 48 करम सरावबो दिनै जों मानसाक अरनि दाबुक जों स्टार्ट खैने अमनुनि स्टार्ट खै एसके पारानि फै यां हकु दै थांगै नेपाल तिलातै 83 माइल टिके गुरि जों खालिजे दिनै पाइथाक गांकाय ट्रेन स्टेशन थांगै जों आरो बथागलायनाय आरो पाइथाक खालायलायनाय तामखे जत्तनि थानिओ अककनो गोसार मुं दंनाय जे बाइक रेली सिमिक खलायका बाइका आबोया बाइक रेलीनि बिसिंतै चिनि अ जागायाव दैसा थानसानि यात्री मानजुलाय फैबिका दिनै अ जागायाव बाइक रेली खलायनानै फाइतानिओ केबो रांखक पैसा निजिनि होइते चालुगै मैया कोन जे जानि जा मानतै जे जानि जा सुक्तै केबोबा थक नांखा केबोबा नांगिया केबोबा जानि जा बायनो थकरक दावो इतिनि फाइलेबेख्या आमबगै बरनो बाहायनो बका गाहामबाय लामसबो दै बसकांनि साल चिनि अबो चबा चेंद्रक सिमा हाय बाइथाक चिनि केबो दंखु गोबांमा चिनि लामा हिमनानि मा गोबांमा दंखु बाकी आमबगै चिनि हाजानि सिगला सिगली दै चिनि
जाग्रा बेबाक न जों जतन फोरोंलायजाक तामुखे दिनै लुवाजि नायरक आंखाय YTF आमबा YTF रंनो बेलेखेनो हामबाय मारियो जों जेफोरो कुइला संसाफोरो आफुरो जों अबाहायके माया किन्तु तिनी अमसुके नुगुइ बरफ नुगुइ आसके खापां स्रांगो आवन बागै तिनि सुच्चि गानमाय आं गाहामके हायफोन बखाति गिया हाइजिं मा सामानि संजित दासाबजों सोमोनानो